मा हाग्रा बेयो? हेल' गाइस, नै आं दा हाइजें गायनाय, हालदै गायनाय जायगायाव दंफैयो आरोना। आयंमोन मादैमोन माने खामानि मावफैदों आरोना, हाग्रा फुफैदों, माने हाग्रा दुजोब्बाय नालाय हाइजें गायनायफ्राव। बेखौ आं नायनो फैदों ना, इन्टारेस्ट माने गरमबो नालाय न'आव थानो सुखुवा, ओंखायनो एसे टाइम पास खालामथावथाव फैबाय आरो। दा नोंथांमोन देखायलांसै आं माबोरै मावगासिनो दं बिथांमोना, मादैमोना आयंमोना ने। दे मा हाग्रा बेयो? खाय हाग्रा बिराद रज'योलै ने, अखा मोनब्लाथाय बिराद रज'यो खोमा। बेनो हाइस माथो ने, थास' बिफां दं माथो, थास' गोसोम बिफांबो दं माथो, ओमफ्राय माबाबो दं माथो, मा होनो नैबे बिबार बारनायालाय मा होनोमोनलाय, खांख्रिखला जोला, खांख्रिखला जोला, थासुमलिबो दं ने, थासुमलि दं फांसे फांनै। थिगानो खामासे मोनजागोन मालाय। दा बार बारनायखायसो एसे मोजां जादों ना फुनो, बार बाराबाथ' बिराद गरम मोनगौमोन। देनजारलै, उफाय गैया मालाय, गरमबाबो मावदों। जोंफोर सेंग्रायाथ' मावनो हाया ना, बुरिफ्रानो मावबावनोसै मालाय नै फाग्लासो गरमबाबो। जोंथ' सेंग्राबाबो मावनो हाया बेबायदि खामानिखौ। आगोलाव मावदोंमोन, दा माने हाला आरो बारा मावबाबो, माने बारा माने आइ जाला। ओइ नै आयंजों मादैजों आरो मालाय बोरैबा मावनाया देनजार आखा फाखाथार। दा थांनानै आरो ओंखाम संहैबावगोनसो मालाय बुरिबाबो, बिहामजो मोनलायलायबाय अब्लाबो माने संनाय खावनायाव गारा आरोना बियो, बिराद माने इन्टारेस्ट दं माने संनाय खावनायाव, माने जानायावबो इन्टारेस्ट दं, संनाय खावनायावबो इन्टारेस्ट दं, मावनाय दांनायावबो इन्टारेस्ट दं आरो आखा फाखा। बोराया साख्रि मावबावसो मालाय बेना, ओइ बे गोजा ब्लाउस गाननायना, अब्लाबो मालाय मावनाय दांनायखौ गारथारा, जिरनानै जाया माहाजोन होननानै। ओइ बे मादै आरो ओइ सासेया गोमो खावरि खानाया खर'आव। खैदिन लागोन बेखौ ओरैनो खामानिया? हा खैदिन लागोन ओरैनो? साननैसो लाबावगोन। रोजाथारना हाग्रायानो ने, आरो हालदै दंना बेयाव, हालदैया दासिमबो खिलिहांनाय नालाय नै माने बारा जौद्रायाखैबो, माने अबेबा अबेबा जौबाय आरो अबेबा अबेबा माने खिलिहांबाय। जानला मोनला फुबा आरो हालदैयासो फैफागोन ना, ओंखायनो एसे जोथोनै फुनो गोनां जायो आरोना नोंथांमोन। जानला मोनला फुबाथ' थाब हागौमोन, माने एसे माने साबधानै मोजाङै फुनो गोनां जायो बेबायदि आरो, नङाबा हालदैया गुबोफायोना जागायनाया दासो खिलिहांबाय नालाय माने बेबायदि आरो। दे होमबा ने नोंथांमोन, दोनथ'बाय आं बेयावनो भिडिअखौ दे।